कसुगाव ओनसोलनि मैनागुरि थाइसगुरि गामिनि थागिबि फोजाखां बर' एबा ससेन बर'आ गावनि असे हिन्जाव थासेयावबो गामिनिनो सासे गथ' गोनांखा हिरामुथि ब्रह्मखौ दोनखारलांदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव ओनसोलनि मैनागुरि थाइसगुरि गामिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि फोजाखां बर' एबा ससेन बर'आ नैबे सावगारियाव नुनाय आइजोखौ दोनखारनानै खारखोमानानै दङ। बिसि आरो फिसा सानै थासेयावबो गामिनिनो सासे फिसाय आरो फिसाज्ला गोनांखा 30 बोसोर बैसोनि हिरामुथि ब्रह्मजों मोजां मोनलाय खोमानानै थांनाय 23 जुलाइनिफ्राय गोमानानै दङ। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगांनो फोजाखां बर' एबा ससेन बर'आ गुवाहाटि नोगोराव खामानि मावनो एबा मावहैनो होननानै न'खरनिफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय थांनाय 23 जुलाइ खालि क'क्राझारनि कारिगावआव सानैजों लोगो हमज्लाय खोमानानै दोनखारलांदों होननानै हिन्जावा फोरमायदों। बे जाथायखौ लानानै फोजाखां बर'नि अनजालि बिसि अनिला बसुमतारिया गावनि फिसायखौ न'खर फारसे फैफिननो गुरैयै खावलायहरदों। जुदि खावलायसेयावबो फैयाब्ला साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम बबेबा जायगाफ्राव नुसनबायोब्ला नैबे 9395124657 एबा 6002325009 जामबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै खौरां हरनो खावलायहरदों अनजालि बिसि अनिला बसुमतारिया। आंनि मुङा अनिला बसुमतारि। गामि थाइसुगुरि। मा जादों न'खराव? आंनि न'खराव आंनि हौवाया दिनै गुबुन हिनजावखौ लानानै खारदों। हिनजावा जोंनि थाइसुगुरि गामिनिनो खोमथागोरा ब्रह्मनि हिनजाव हिरा ब्रह्म, हिरामुथि ब्रह्म। नोंहा न'खराव साबेसे दं? आंहा फिसा हौवा सासे, फिसा हिनजाव सासे, सानै गथ' दङ। आंनि फिसायनि मुङा फोजाखां बर'। गामियावहाय सनेन बर' होननानैबो बुङो। बैसोआ 33 इयार्स थांबाय। 35 थांबाय। हिनजावनिया 30 इयार्स। गुवाहाटियाव खामानि मावहैबाय थायोमोन आरो न'निफ्राय ओंखारलांनायाबो सप्ता खनसे सिगां जाखाबायमोन। गुवाहाटियाव खामानि मावनो होननानै फिसाजोनो आंनो खिथालांखादों। नै गुवाहाटियाव थांनानै फैनानै बियो बे हिनजावखौ कारिगावनिफ्राय दाख्लै 23 थारिख खालि लानानै थांदों। लानानै थांनायखौबो जोंनि ओरै लकेलनि मानसियानो नुनानै जोंनो इनफर्म हरदों। सानैजोंनो गारियाव गाखोलानानै थांनायखौ नुनानै। बिसोर सिगांनिफ्राय गोसथोलायनाया गोसथोलायखायो, जों मिथिखानायमोनबो। ओमफ्राय बादाबो होदोंमोन। हाजासे बादा होदों, हाजासे दावराव दावसि जालांबायबो, बुग्लुं सुग्लुं जालायबायबो। हिनजावखौबो आं बारे बार थांनानैबो बादा हैदों, फनावबो बुंदोंमोन। बिसोर मानियाखिसै, मानिनाय बायदि सिरि थादोंमोन गेजेर खन्द'आव। उनाव बोरै जाफिनखो आं बेखौ हमनो हास्लाबाखिसै। जाथि खुरमानाव आं खबर लाजोब्बाय, ओरै उदालगुरियाव बाजैनावबो लाबाय, गैया। कारिगावआवबो गावनि बिमादैनाव, आंनि बिखुनजो उन्दैनाव लाहरबाय, बेयावबो गैया। अननानै आंनि फिसायखौ जेरावखि नुवा बिसोर सानै मानसिखौ हमनानै बा नैबे आं मबाइल नाम्बार होनायाव कन्टेक्ट खालामहर। आंहा दिनै फिसा सानै दङ, आंहा गथ' सानै दङ, फरायनायनि लाइफ दङ। हिनजावनाबो गथ' दङ, फिसा हौवा सासे दङ। आंहा दिनै गथ' गोरलै सासे दंबावो 5 बोसोरनि। बे गथ' सानैखौ आं बोरै हारसिङै फेदेरलांनो। आं ओंखायनो आंनि हौवाखौ आंनो नांफिनगौ। अननानै रायजो राजा आइ आफाया आंनो एसे मदद होबा आं मोजां मोनगौमोन। आंनि संसाराव आं बेबायदिखौ आं जाजानो लुगैयाखैमोन। नोंथाङा पुलिस प्रसासनाव केस होदोंना होआखै? आं पुलिस प्रसासनाव मैया हैनाय जाबाय, एफआइआर होनाय जाबाय। आनसलिक अफिसावबो होनाय जाबाय। ओमफ्राय क'क्राझाराव मोनसे उमेन्स हेल्थ डिपार्टमेन्ट दङ, बेहाय आङो थांनानै हैनाय जाबाय। बावबो एफआइआरखौनो होनाय जाबाय। बिथांमोनहा आंखौ दहाय बुंहरदों
जोङो माबा खालामगासिनो दङ नोंबो एसे हरैहाय बेब'स्था लादो ससियेल मिडियायाव होननानै आंखौ बुंनो थिननायलाय माबा होहरनायलाय आं दिनै ससियेल मिडियायाव बे बायद'मोनहा बुंदों आरो थानानि अफिसाराबो आंखौ बुंहरदों। बिनि थाखायनो आं दिनै खौरां लेंहरनानै आं दिनै बुंनांगौ गोनां जाबाय।